ठीक न अब जों जिनि जों जुसंराव सावैनो जों समाजनो दाबो सायकालांजाबो दङ समाजों बहुत गोतर नों लेखा फरा जत' नों खालायदि तत' समाजनो हामजानाय नों जत' लेखा फरा दङै समाजनो हामजानाय बे समाजनि बर' उन्दिया এই समाजगा कायसा बेरा अरताबो बर्तमान दङ जिनि काइटें दङ रांखल दङ रुटिनि दङ कलय दङ बर'नि कायसा जिनि जानि बेरा हायसे ताबो कोनो एग्जाम्पल रुबि काइटें बाराव फाय आं रुपिनि खरसा सिखाव अंका बा चुर दागाय खायगा जेकुनु पार खायगाय ननि काइटें समाजजों केन्द नियम दङ कानुन दङ आनि रुपिनि बाराव को हिसाबान फाय कोनो केसो पाराबसि हामला खायगाय रुपिनि समाज तरफेगा बिनि जुर बान्दा दंनाय ए आबोनो जिनि बेरा आबो कायसा रिक्वेस्ट फ्रेम सोता फरो बुगराव जिनि बिजानि आनि केसका काउसाय थापाया जिनि और शिक्षित बराव बुर बेवसों स्कुल थांनानै जों माबा कायसा बुमा बुफासिनि जे स्कुल फ्राय हरो ताबुनि चेरेरावनो नायदि बुमा बुफासों फेको बावैसे बरं ताय टिपि खरस तयै बायसा काराव तयै परासुना खालायो मानि बायबाबै आपनि माखलाय परा सारा उंलिया शिक्षित सारा उंलिया निं शिक्षित गाय निनि पारा डेभलप नाय निनि जाति हामफ्लायनाय नों शिक्षित गै गाय चिनि जाति ताय कोनो दिन जों उन्नति मांगला ताफोराव बुफोराव अब अंगरनि थानि कायसा अदुरु क्लेम जोङो एकतो आगेल जे चिनि तातु पावसायथाका फेजानाय जिनिस नेसा जिनिस उ नेसा जिनिस दं बायसा पा ताफात खाय कनि बाय जतनि थाने आं रिक्वेस्ट खायो किन्तु ए जे आं नेसा पानो आबो इसा दोनो तंगे सामन तिनि जे काइटें पारा काउ सामन काइटें पारानि बर'रावनो आनि काइटें पारानि सिख्ला आनि ताफु बुफुराव ओ नेसा पान खालायो बा डेनद्राय नोङो आपते हिमानि अनया सिनि त्रिपुरासानि बिसिनि काउनि सामन जों नोरंनो लेखा पढ़ा खायजा शिक्षित बरं कायसा पढ़ो जों जारसो बैसो जों खुमो ताफुराव बुफुराव मेरौसे ताइसा बुसे नाङो नों जखन शिक्षित बागाय ए समाज न ताइ जों जाते ताइसा जेनेरेशन टू जेनेरेशन क्लाइ जों तलांमाना नौसे जों सहयोगिता रदे एतो समाज सारा ताइ उपाय करिका शिक्षा सारा ताइ उपाय करिका नारि जों दानि जाब तानि खनावो ओ जों प्रेम ओ सुमुल बियां थां पाइथानि राव ini congpleng kemaya, ini sumur kemaya, congplengnya suka mana coba, sumurnya kemana coba, congmuni sesenawon. Hanga sini 26 Januari sini edisio music hall cuma joto समाज पतिनि बर'रावनो थुमै फुरुकायका आरो से दङ निनि तामु नायनानि साख्रिखौबो दङ निनि चंप्लेंबो दङ निनि सुमुयबो दङ स्रांगाबो दङ उ आगेल पूर्वे जों दांदुर होयोमोन दांदुर पुं होयोमोन आरो जों मुयबायका ए आबो बर'व कमाया जों मुनिसिसे कमावो नायनि दाफोराव बुफोराव चिन्ता खालायनानै दाबो जे जागाजों जेबो खालायो मौसुमबो खालायो सरि मौसुमावबो खालाय काइटें जत' जों फेस्टिभेल खालायतो केन्टु ताबो जों अस्ते जों 22 दफा जों राय तङानि चिनि लामा फायका जों आबोर मांनाय नाय ताबो थांनाय बोसोरनि 16 तारिख बोसोरनि बुबाग्रा प्रत्येक हालामावनो प्रत्येक दफानो 10 घन्टा फायजोनो जागाबाय का बुबाग्रा अनेक मखा काहामबो माया गोनां पूर्वे बोसोरनो बुबाग्रा राज रावतोनो आखाय माया खायतोनो जखन चिनि राजा थैबायनि परिसम दिगदारिमोन आबोनो आं साननो जोता बर' बुखराव काइटें ओंथों राखनथों कलय ओंथों रुपिनि ओंथों देब्रम ओंथों
jani je makai hamzakman jani makai biswas klai ko anteng Kristen ne do Kristen sa Prabhu Jisu no nam klai ma tongnai Hindu ne ga ba Hindu ni makai nam klai ma tongnai কিন্তু oro সমাজ নেনে ধর্ম বা কোনো বিরোধী করে নং ধর্ম খাইনো খ্রিস্টান খাইমানে হিন্দু খাইমানে নো প্রবলেম কিন্তু তাওয়ালাই দে তা সোলাই আমি ধর্ম সে কতর আমি খ্রিস্টান সে সতকারি আবার তাহানাই দে যতন ধর্ম তেইছে जों 지금 다 জাতি 지금 দফা जों আগে হারামবাই হারাম 22টা তাবুক জাতি সিনিলাইबो তাই बेसोरनो सिनिरो नों जोंनो जानि खायनो मतायनो तपस्या खालामनो जों ini ani mosom sengra festival nau kau sandora rumbai ang kau saitaka tadi ani songkito kau sa oron mata ka joto ni kulumpai ka tahu bukuro